दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आधार कार्डनि सायाव आङो मोस्ट इम्परटेन्ट बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय आधार कार्डनि आपडेट। नोंथाङा जुदि आधार कार्डखौ आपडेट बानायाखै दासिमबो, अब्ला नोंथांनि आधार कार्डआ इनभेलिड जानो हागौ आरो नोंथाङा नैबेयाव गभर्नमेन्टआ मोनसे डेट खानानै होदों, बेयाव 14 डिसेम्बर। नोंथाङा बे 14 डिसेम्बरनिफ्राय जुदि नैबे डेटआ बारो, अब्ला नोंथाङा गभर्नमेन्टनो गोबां फैसा होनानै आधार कार्डखौ आपडेट बानायनो नांगोन। दानिया गभर्नमेन्टआ नैबेयाव दा नैबे 14 डिसेम्बरावलागै नोंथांनो फ्रि अफ कस्ट नोंथांनो आपडेट बानायनो थाखाय बे डेटखौ खानानै होदों। नोंथाङा बेखौ मबाइल फननि मददावनो बोरै बानायनो, आङो बेनि प्रसेसखौ भिडिअनि लास्टआव देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल्स, डिजिटेल खौरां, गभर्नमेन्ट स्किम, गभर्नमेन्ट जब, बेफोरबायदि खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथाङा बोरै बे आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हायो। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा नैबे माइ आधाराव थुनांगोन। आङो अलरेडि भिडिअनि डिसक्रिपसनाव बे लिंकखौ लानांगोन, आङो बेयाव थुबाय माइ आधाराव। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे आधार कार्डनि पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों आधार कार्डनि लास्ट डेटखौ नैबेयाव नुनो मोनगोन नोंथाङा, आरो माब्ला लास्ट डेट नैबेयाव नुनो मोन्दों। आरो बेयाव नोंथाङा नोंथांनि एड्रेस प्रुफ आरो एज प्रुफ, नोंथांनि बे मोननै डकुमेन्टखौ आपल'ड खालामनाय नोंथाङा इजियावनो मबाइल फननि मददावनो आधार कार्डखौ आपडेट बानायनानै लानो हागोन। नोंथाङा दानिया नैबे लगिनाव थुनांगोन। नैबेयाव लगिनाव जोङो बे लगिनाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबेयाव सेन्ड OTP खालामनानै नैबेयाव OTPखौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव लगइन खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव गासैबो डिटेल्सखौ बहायनोसै। लगिनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों डकुमेन्ट आपडेट। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों लास्ट डेटखौ, नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। नैबेयाव थुनानै नोंथाङा नेक्स्टआव थुनांगोन। नेक्स्टआव थुनानै नोंथाङा आरो बेबायदि मोनसे पेज खेवबावगोन। आरोबाव नोंथाङा बेखौ नेक्स्टआव थुनांगोन। दानिया बेयाव नोंथांनि आधार कार्डनि नामा नैबेयाव श' जागोन। नोंथाङा बेखौ नैबेयाव खेबसे टिक थुनानै नोंथाङा नैबेयाव नेक्स्टआव थुफिननांगोन। दानिया बेयाव नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन। बेयाव डकुमेन्टखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्टआव थुनानै नोंथाङा बेयाव डकुमेन्टखौ मा नोंनियाव दङ, डकुमेन्टआ नैबेयाव लिरना होखादों ड्राइभिं लाइसेन्स, नोंथांनि गभर्नमेन्ट ID कार्ड, इन्डियान पासपर्ट, नोंथांनि किसान फट'ग्राफ पासबुक, बेयाव गासैबो डकुमेन्टआनो दं। नोंथांनियाव मा डकुमेन्टआ दं नोंथाङा बेखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नैबेयाव पान कार्डखौ आङो सिलेक्ट खालामबाय एड्रेस प्रुफनि थाखाय। नैबेयाव नोंथाङा डकुमेन्टखौ नैयाव थांनानै नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन। नैबे आपल'डआव थांनानै नोंथाङा बेबायदिनो बेखौ आपल'ड खालामनो नांगोन। आं अलरेडि डकुमेन्टखौ आपडेट खालामखांबाय। आङो बेनि मोनसे फुल भिडिअ बानायदों। नोंथांमोना आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होनांगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बेयाव A to Z डकुमेन्टखौ आपल'ड खालामनानै इजियावनो नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। नोंथाङा भिडिअखौ नायबानो जाबाय। आङो डिसक्रिपसनाव होनांगोन, मानो होनब्ला आं बेखौ आपडेट बानायनो हानाय नंला। आं अलरेडि बेखौ आपडेट बानायखांबाय। नोंथाङा थांनानै आपडेट खालामना लाबानो जाबाय 14 डिसेम्बरनि सिगां। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो माब्ला बुजियाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय। चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।